badaya menkan na usiria sekarang mana bang itu na oleh sekolah kok jadi nure kon udah lengkap kan berarti बेयाव बेनि ओमफ्राय आं नोंखौ मोजां मोनो होननायखौलाय मारै होनगोन? इन आमिन कसियां आं नोंखौ हाबा लागोनखौलाय? इन आमिन बपला मिया इन आमिन बाप्ला मिया। हेलौ गाइस, दिनै नैबे फंबायनाव सावथालनि मा आदिबासि भाषायाव मा जायो बेखौ आं सोंनो नागिरदों। आदिबासि गासिखौबो हाजोबो बे, रोंजोबजादों गासिबो एसेनो। आदिबासि मिन्स सावथाल भाषाखौ गासिखौबो रोंजोबो बे। आं बेखौ जाखिनो हायो बेखौसो सोंनोसै आरोना नैबे फंबायनाव। फंबाय, नोंना नामा मा नाम? कपिल मुसाहारि। ओमफ्राय बेखौ सावथालनि मा होनगोन? nya इतुम कपिल मुसाहारि। निया नितुम कपिल मुसाहारि। निया नितुम कपिल मुसाहारि। निया नितुम कपिल मुसाहारिया सावथाल भाषायाव सोंनाय जायोनो मा नाम होननानै। आंनि नामा कपिल मुसाहारि होननाय जाबाय आरो नैबे। ओमफ्राय मा ओंख्रि जानाय नोंस्रा? आलु रासि। आलु, ओमफ्राय बर'नि होनग्रोब्रा। आलु ओंख्रि। आलु ओंख्रि। आलु ओमफ्राय रासि। जोंहा दिनै आलु ओंख्रिमोन होनना बुंनायखौ बोरै होनगोन? आलया entum आलया दालाय उतु गावना। बेसेबां क्लासाव फरायो? Kelas 5. आङो क्लास 5 आव फरायो होनो In माबालाय। kelas 5 ring pahak kan itu. नि In to kelas 5 ring pahak kana. फराकना। ओमफ्राय नों मोसौ खायोना खाया? Hayo. खायो ने? ओमफ्राय स्कुलाथ' बन्द' दायो। मा खालामबाय थादों नों जेनेबा दायो? स्कुल थांनाय समाव मा खालामो? दायो स्कुल थाङोमोन सिगाङाव, ओमफ्राय दाथ' स्कुला बन्द', दायो मा खालामबाय थायो न'आव? बेरायो ने? आङो बेरायबाय थायोखौ मा होनो? Indarana. इन्दाराना। ओंखाम जाबाय नामा होननायखौ मा होनो? Rekam jom kita. दाका जमकेदा होनो ओंखाम जाबाय नामा होननायखौ। दे नों बुंलाय मा रोङो? Na oleh sekolah kok jadi nure kon udah lengkap kan berarti बेयाव बेनिफ्राय ओंखारबा औवा हाबगोन बेखौ होनो आरो आङो। दा इदि होनो नोङो गासिखौबो रोंजोबनाय सावथाल भाषाखौ? बोरै रोंखो? नोंस्रा मामाया बर' ना हारसा? Raभा। नोंस्रा मामाया राभा ने? ओमफ्राय बाबाया? दाद्राखाना बर'। बर'खौ सावथालनि दाद्रा होनो, दाद्रा, जोंखौ दाद्रा होनो आरोना ने, होनो दा? जोङो दाद्रा होनो दा बर'खौनो? High school ko jadi kolej din chalaw nangkai. Kota ring berarti ang hidis din kan. मा होनो जाखो बियो? Ang बेनिफ्राय high school ring खालामनानै कलेज मेट्रिक क्लास जाखांनानै कलेजाव थांबा कलेजाव अबे मोनसे हाबनो नागिरदों बेखौ होनदों आरो। ओमफ्राय आं नोंखौ मोजां मोनो होननायखौलाय मारै होनगोन? In amin kasiang. दे मोजां बुं, गोसा बुंलाय। In amin kasiang. माने आं नोंखौ मोजां मोनो होननाय जाबाय। आं नोंखौ हाबा लागोन होननायालाय? In amin bapla miya. मिन आमिन? In amin bapla kimia. इन आमिन बाप्ला किमिया। Miya. माय गड, बाप्ला रेन होनो, हाबाखौ बाप्ला होनदा? Santale video recorda mod video. Aku bagi video. Ayo tanya badaya. Menkan na usiria sekarang mana bang itu. मा होननाय जाखो? ओमफ्राय आं अबे मोनसे मोजां भिडिअ अबे मोनसे गाज्रि बेफोरखौ आं पुरा मिथिजोब्बाय। आरो बेल' होनबाय आरो बेसिमल' आरो ने? ᱤᱱᱟᱹ ᱠᱟᱛᱮ ᱱᱚᱣᱟ हाई स्कूल को भर्ती सहितव कते जुदी कॉलेज को जुदी उडुक लेनखाय चेंज हुआ आर नखा जहाँ लेका kan wah धरती खन जहाँ को सेटर दाड़िया। मा होनो जाखो बियो? स्कुलनिफ्राय बे हाई स्कुलनिफ्राय ओंखारबाय, कलेजाव थांबाय, कलेजनिफ्राय जहाँ लेका जाबाय, जानला जाबाय, ओमफ्रायो सासे हारसिङै बुंबाय आरो। हारसिङै बुंदों आरो ने? दे आरो मा होनबावनोलै, होनलालै जाबाय। माला होनसैलाय ने? आंखौ मोनसे फोरोंनांगोन आरोना नोङो। ओंखाम जाबाय होननायखौ दाका जमकेदा। दाका जमकेदा। ओंखाम जाबाय होननायखौ दाका जमकेदा। आं नोंखौ मोजां मोनो
Mama? Ini amin kusiyam kana. In amin Kusiyam kana. kusiyam kana. Jabai.